Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय जाबाय। गिबि एप्रिलनिफ्राय बारायगोन मोब्लिब बिल। बेल' नङा आरो बारायगोन स्मार्टफन, गाइखेर, फेन, पेट्रल, डिजेल बायदि गोबां मुवा बेसादनि बेसेन। बेजों लोगोनो सरासनस्रा सुबुंनि जिउ खुंनाय बेलायावबो जानो हागौ गोबां खैफोदनि मोगा-मोगि। बिदिब्ला बबे मुवा बेसादाव बेसेबां रां बारायनो हागौ? फैदो बिदिब्ला आबुङै मिथिनानै लानि। गिबि एप्रिलनिफ्राय 3 राङै बांगोन गाइखेरनि बेसेन। फालांगियारि बिथांमोना फोरमायदों जे गाइखेरनि बेसेन बारायनायनि खोथा। फोरमायनाय बादिब्ला मोनफ्रोम लिटार गाइखेरनि बेसेना जानांगौ 55 रां, नाथाय फालांगियारि बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला गाइखेरनि रांखौ 3 राङै बारायनाय जागोन आरो बे थिरांथाखौ फैगौ गिबि एप्रिल खालारखालिनिफ्राय मावफुंनाय जागोन। एक्सप्रेसवेआव दावबायनायनि बेसेनखौ बारायनाय जागोन। आग्रा लखनऊ एक्सप्रेसवेआव दावबायनाय बेसेनखौबो बारायनानै होनाय जागोन। उत्तर प्रदेश एक्सप्रेसवे इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट विकास बर्डआ 2021 आरो 22 बोसोरनि थाखाय बेसेन बारायनायनि खोथा फोरमायदों आरो बे बारायनाय राङा खमै 5 निफ्राय जौसिनै 25 रांसिम बारायनाय जागोन होननानै बिनि थाखायबो होनो गोनां जानो हागौ गोबां रां। गिबि एप्रिल खालारनिफ्राय बिहारनि रायजो-राजा बिथांमोननि सायाव गेदेर बजाय होनो थाखाय जानजि खाफ्रादों मोब्लिब बिफाना। फैगौ दाननिफ्राय मोब्लिबनि मुङाव गोबां रां होनो गोनां जानो हागौ बिहारनि सुबुंफ्रा। मोब्लिब बिफाननि फोरमायथिनाय बादिब्ला खोला आरो सा बिहारनि मोब्लिब रानगिरि कम्पानिया मोब्लिबनि रांखौ 9 निफ्राय 10% बारायनो थाखाय थांखि। अख्रां जाहाजनि भारायाबो बारायगोन। जुदि नोंथाङा गोबाङैनो अख्रां जाहाजजों दावबायो अब्ला नोंथांनि थाखाय गाज्रि खौरां। थाबैनो नोंथाङा अख्रां जाहाजजों दावबायनायनि मुङाव गोबां रां होनांनो हागौ, मानोना मिरु सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला मोनफ्रोम अख्रां जाहाजनि टिकेटनि बेसेनखौ 5% बारायनाय जागोन। टिभिनि बेसेन। थांनाय 8 दानाव गंफ्रोम टिभिनि बेसेनाव 3,000 निफ्राय 4,000 सिम बारायदोंमोन, नाथाय फैगौ गिबि एप्रिलनिफ्राय आरोबाव 2,000 निफ्राय 3,000 सिम बारायनायनि आसा बारायनो हागौ। एसि, फ्रिज, कुलारनि बेसेनाबो। जुदि नोंथांमोना देग्लायनि गोलोम बोथोराव एसि एबा फ्रिज एबा कुलार बायनायनि खोथा सानदों, अब्ला नोंथांमोननि थाखाय दा साननांगौनि बाथ्रा जाबाय। एसि कम्पानिया एप्रिल दाननिफ्राय बेसेन बारायनायनि खोथा फोरमायदों। गोथां मैगं-थाइगं, फिथाइ-सामथाइ बेसेना बारायनाय लोगोनो एसि कम्पानिनि बे लानाय बारायनो हागौ। गारिनि बेसेन। जापाननि कम्पानि निसानआ फोसावदों बे खोथा। बेजों लोगोसे डेटसाननि गारिनि बेसेनखौबो बारायनायनि लामायाव। निसाननि अनगायैबो हादरनि बयनिख्रुइ खम बेसेननि गारि कम्पेक्ट एसइउभि रेनल्ट किगारनि बेसेनखौबो बारायनो हागौ। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।